नालि लोगोफोर दायो प्रग्रामा जोबखांबाय जोबनानै पुरा खाम साम जाना फैबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय मा खालामना थागोन माने दसे जायगा बेरायदो आरो नै लोगोफोर फैदो लोगोफोर मानसिफ्राथ' ओरैबायदि मानसि जादों आं बुंखादोंना मानसि बिराद जागोन होननानै खिन्थु आङो ससे क्लिप लानाय नङा आरोना लोगोफोर ओमफ्राय ओरैनो माने जायगाखौ नायदो आरोना माबायदि माने फैफेरनायबो जायाखै दे एबारसो फार्स्ट टाइम आरोना लोगोफोर ओमफ्राय मोजाङानो होनदों गामिफोरा मोजाङानो माने दैया बिसिना मथा मथि सायावनो दं आरोना लोगोफोर जोंनिथिं दैखौ दाबायदियाव नुनो मोनला हाजोआबो बारा गोजान गैथारला मोनथारसै लोगोफोर थांनोसै नायनोसै हाजोखौबो आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो साब्रै आरोना माखासे लोगोफोरा थाबोजोब्बाय एकदम गया बिसोरनि माने गाहाय गाहायावनो थाथारो लोगोफोर मिथिबाय जोंनिथिंथ' जोंनि एकदम ओरै रौता साइडथिं गया एकदम 20 फुट 30 फुट गोजौआवसो लोगोफोर बिसोरथिं 10 फुटफोरावनो गया थायो लोगोफोर मिथिबाय गय बागानखौ नायनो हागोन नै आं एसे दायो बेकग्राउन्डआव देखायगोन नायबानो जाबाय आरोना लोगोफोर माने मोनसेल' लाखाबाय आरोना ओमफ्राय डाइरेक्ट बिदिनो डाइरेक्ट गोलावैनो होनाय जासिगोन भिडिअखौ नायबानो जाबाय आरो बेलासियावबो दंबावो प्रग्रामा बेलासि लास्ट बेलासियाव देखायनानै भिडिअखौ बिदिनो एसे खालामनाय जागोन ना लोगोफोर ओमफ्राय बेकग्राउन्डआव एसे देखायगोन नोंथांमोना नायबानो जाबाय जायगाफोरखौ एसे नायना लादो ना लोगोफोर जायगाफ्रा बिदिनो बेकग्राउन्डनि आरोना लोगोफोर जोंनिथिं बेखौनो फैदोंमोन ओमफ्राय बेकग्राउन्डआव देखायनो आरोना बेकग्राउन्डआव बेबायदि नुगोन लोगोफोर ओमफ्राय दायो हाजोआथ' बहुत खाथिखा बिदिनो नै नुखायो हाजोआवनो दंखायो आरोना आरो ससे थांबानो हाजो मोनगोन आरोना नायबानो जाबाय लोगोफोरा नायनो हागोन आरोना ओरैबायदि सायावनो दै माने हाजो खाथिखाय एभेलेबेल दै आरोना जोंनि माने गाहायथिं बेबायदि दैखौ नुनो मोनला दैयानो गोसोरानो रानथाबजोब्बाय आरो बिसोरथिं दासिमबो दै दं आरोना माने हाजोआबो खाथि नालाय बेनिखायनो हाजो खाथिखाय दैया एभेलेबेल आरो मिनिगासिनो आरो फाग्लाया गयफोरखौ नायनो हागोन आं बुंदों गाहाय गाहायावनो थायो होननानै नुबायना लोगोफोर माबायदि बेफोरबायदि जायगायावसो जन्म मोननांगौमोन जों लोगोफोर मिथिबाय मजबुतखा आरोना लोगोफोर मैथ्रुफोरा हनै बेसेबां खायो आयौ मैथ्रुआ नायलाय आरो 3 फुटावनो दङ लोगोफोर थांगासिनो मोनथारसिगोन आरोना लोगोफोर बारा गोजान गैथारला हाजोआथ' बिदिनो एकदम माबायावनो दङ आरो खाथिथारावनो खिन्थु बिदि मेन लामाथिं थांबा माहाय गोजान आरोना माने बिदि मेन स्टेजाव माने भिडिअ खालामबाय थानो बारा मुड गैया आरोना लोगोफोर ओंखायनो बारा खालामाखै नै गोबां मानसि बेरायफैदों आरोना लोगोफोर माने बेलेग जायगानि नालाय मानसिफोरा बेनिखायनो माने गोबां मानसि बेरायफैदों आरोना बिथिंबो सब बिसोर माने फैनायफोरासो माने बेलेग आनसलिकनि गोजा आरोना लोगोफोर माने बे जायगानि नङा सबबो बेलेग जायगानि आरोना नै हाजो मोनबाय आरोना हाजोआव गाखोनो हागोनना नायनोसै आरोना हाजोआवथ' गाखोखानो हानाय नङा मानो होनब्ला माने लामा गैया नालाय हाजोसिम थांनो गाखोनो हानाय नङा आरोना दाखालिबो आङो जों माबायाव थांनायाव सिरुसायाव थांनायाव हाजोआव गाखोनो मोनासै आरोना लोगोफोर माने हाजोआव गाखोनायनि लामायानो गैखाया थारमाने ओजोंबो सिरुसायावबो बेबायदि आरोना डाइरेक्टनो माने हाजो होनबा हाजोल' आरोना खाथिद्रायावबो थांनो हायाखै दाखालिबो माने ओजों आं माबायाव थांदोंमोन सिरुसा होननाय जायगायाव थांदोंमोन अरुणाचलाव माने बेयावबो आङो माने हाजोसिम थांनो मोनासै आरोना माने हाजो गुदिसिम थांनो मोनाखै माने हाजो एकदम लागालागि खाथियाव थांनो मोनदों आरो होमबाबो बेरायजोबैनो मोनाखै एबार सेकेन्ड टाइम जाबाय आरोना लोगोफोर माने हाजो खाथियाव बेरायफैनाया दाखालि खनसे थांबाय ओमफ्राय एबारनि सेकेन्ड टाइम जों दायो मोनफैबाय हाजो खाथियावनो मोनफैबाय आरोना लोगोफोर मानो होनबा हाजोआव थांनायनि लामा गैला बेनिफ्रायनो बन्द' आरोना माने बे माने भुटान बायदि नङा नालाय लोगोफोर ओरैनो गाङलिया लामा ओमफ्राय बेनिखायनो हाजोसिम थांनायनि लामा गैला आरोना बेनिफ्रायनो स्टप लामाया आरो बिथिं गामिबो गैला आरोना लोगोफोर माने जोंनि बिथिं माने हाजोआ बेखिनिफ्रायनो लास्ट आरोना लामाया ओमफ्राय जों थाङोबा ओरै थांनाय नुगौमोन आरोना भैरबखुन्डफोरथिंबा डाइरेक्ट हाजोसिम गाखोनो मोनो ओमफ्राय दालांफोरबो बेबायदिनो मोजां जायगा एबा दै बाज्रुम बेफोरबायदि नुयो आरोना ओमफ्राय बेयाव खिन्थु दै बाज्रुमबो गैया जेबो गैया आरोना ओरैनो हाजोल' आरोना लोगोफोर नायनो हागोन दा जों हाजो खाथियाव मोनफैबाय आरोना आं सानदोंमोन आरोना लोगोफोर माने हाजो खाथियै माबा मोनसे समायना जायगाफोर थागोन होननानै खिन्थु बेफोरबायदि जेबो गैया आरोना लोगोफोर माने अनलि हाजो होनबा हाजो औवा बिफां लाइफां बेबायदिल' आरोना माने बेनिफ्राय आरो जेबो गैला माने दै बाज्रुम ओरैनो दैमा फिसा दङ ओमफ्राय दैमा फिसा बेखौलाय मा नायनो आरोना
इन्टारेस्ट बारा नंद्राया आरोना जोंनि भैरबकुन्द'फोर बेफोरबायदि जायगा नङा ओरैनो बेरायफैबाय आरोना माने जायगाफोरखौ नायफैबाय माबायदि मोजांखौनो नांदो थेवब्लाबो जेबो गैयाबाबो दालां दैमा बेफोर गैयाबाबो मोजांखौनो नांदो आरोना लोगोफोर नै जों दा फुरा हाजो गेजेराव मोनफैबाय आरोना ससे थांबावनोसै मा दङ नायजोबथारसै आरोना दैयाथ' एकदम बेयावनो दं आरोना नै न'फोर दं नामाथाय बे न' मोनहैजोबाखैना जों थांथारगोन होनबाबो लोगोफोर मिथिबाय एसे हाय होनना होनदोब्रा दे हाय होनदो बेसो जानांगौ दा माने बिसोरबो गामिनि नङा खोमालै बेबायदि समाव केमेरा लानाया माने मोजां फकास फाया आरोना लोगोफोर मानो होनबा मोजाङै माने ग्रिन कालार नुवा आरोना माने सान्दुं माने माबा नुवा माने जोंनि आरो केमेराया दाम खम ना लोगोफोर माने नोंसोरनि बायदि आइफन एबा वान प्लास बेफोरबायदि मबाइल नङा नालाय बेनिखायनो उनाव नाजागोन लोगोफोर मोजां कुवालिटि बेफोरबायदि होनो नाजागोन आरोना नेक्स्टफोराव जेनेबा मोजाङै नोंसोरनिफ्राय अननाय आरो सापर्ट मोनोब्ला नाजागोन आरोना लोगोफोर ओमफ्राय दैमा मोनथारसिगोन दैमाथ' दा दै गैया इथिं दैमाबाबो ओमफ्राय ओरैनो अन्थाइ गोदो दंदां आरोना नायनोसै आरो ना मा बुङो सामेल दाखालि बेरे दोजानाया बेनोमोन आरोना लोगोफोर बेरे खावनायाव माथाम दोजानाया थाफ्लियाव बिदिनो समायना रमायना फुल बागान दं आरोना नै माने हाग्रा गेजेराव बिसो समायना गिन्दि फुल ना मा होनो लोगोफोर नोंसिनियावबा मा होनो बेलेग जायगायाव बेलेग नाम मोना बे फुलखौ मोनाबा खिन्थु समायना नुगौमोन आरोना दायो माने सान्दुंजों मोजां नुवाखै नै फुरा फुल बागान बायदि आरोना लोगोफोर बेखिनियाव सबबो नै सबबो फुल गोजा आरोना माने मोनाबा बहुद इन्टारेस्ट नुगौमोन आरोना बे जायगाखौ माने फुल थानायजों लाबदो आरोना माने फट' सट' लानो हागौमोन बिदिनो थांबाय थालादांलै जेबो गैया बिथिं नै अन्थाइ गोदोरल'सो आरोना बिथिं अन्थाइ माने फुल थानायजों केमेरा लानो माबा लागौमोन आरोना जेनेबा फट'फोर लागौमोन बेनो जोब्बाय मेसें जाबाय नालाय आयै जायगाखौ नायफैथारबाय आरोना माने एसे गोजान जाब्लाबो माने मानो होनोब्ला बेबायदि हाजो खाथियाव बेरायनाय फैनायनि आलादा जाखायोना मजाया लोगोफोर बुंनो थाङोब्ला नै दायो जों माने मेन लकेसनाव मोनफैनाय बायदि जाबाय आरोना ओरै गोबां अन्थाइल' आरोना हाराव हुराव नै लोगोफोर हाजोनिबाथाय बिदिनो आरोना बे टाउन नङा दे लोगोफोर माने हाजो जायगासो बुंनो थाङोबा नै गोबां मानसिबो बेरायनो फैदों माने गोबां आनसलिकनिफ्राय फैनाय जादोंमोन नालाय लोगोफोर नै बे लोगोफोर भिडिअ बेखिनियानो आरोना बे बिदाय सम होबाय आरोना लोगोफोर जिथुनाखि गान खनगासिनो दा बिसोर जायगानिनो माने गासैखौबो बिदाय होबाय आरोना नोंथांमोना भिडिअखौ नायनानै मोजां मोनबाय जानांगौ आरोना नायनानै जुदि मोजां मोनबाय अननानै लाइक कमेन्ट शेयार खालामना होबानो जाबाय आरोना भिडिअखौ थेंक इउ फर वाचिं